CROREPATI retirement na nai. Yes, my dear friend, जों जतो न CROREPATI ngani mosuk tongo. Pia, sini thani bo baki bu CROREPATI nai, sini thani bo wansomung phayang ngai tongo. Ge boni bangai ne जों future ro baki bu CROREPATI nai. Bono naiwi ne जों tini kaisa planning sana lai nai. जों bu kaisa CROREPATI hnai retirement nawi. Aram kena financial freedom ke tongoi thangani bangai. Asuk bora niya ko sekang na. Tini hayo sung naikang kena sung kabang nogoi tongo side boss horoni boro na kabang ku boro ro retirement ngmani nogjagai tongo. Pia sung kena side boss hor niya ko sekang tesa serai kena sung kena retirement nglai nai ke boni bangai na sung tabo bye bye chenglai nai wansokwi nai lai nai. So ke bono sung busi ani thangkhang kena जों पहिलास कांगो जों इनभेस्टमेन्ट नो बुसि मानाय नाय के इनभेस्टमेन्ट बिसियो नों खनाम खाना म्युचुअल फान्ड होनै के म्युचुअल फान्ड नि कायसे एसआईपि हिन दङ के ओ एसआईपि नो जों पहिलास कांगो काम के बुसिवै नायलेग्रा नो के बोनो जों बुसिवानि थांखां केनो जों एसआईपि तमाबो ते एसआईपि नि क्यालकुलेशन बाके जों खायनाय बाके प्लेनिंग सनानाय बोनो जों ताबो जिनि स्क्रिनाव थाङै जों बुसिवै नायलायनाय जों चिनि गुगल फाइ सफालिला जोंनि गुगल जों थाङै एसआईपि क्यालकुलेटर होनै जों सार्च खालायसिनाय गरो जों सार्च खायबै जों अरो जागाव जों एसआईपि क्यालकुलेटर थाङै जों नायलायनाय अरो क्लिक खायबै थाङै जों अरो जागा क्यालकुलेट खायबै नायलायमावो जों बुसुक इनभेस्ट खायखौ बुसुक यारो बुसुक मान नायनो तैबै ओके इनखेनो चिनि ताक टारगेट इनखेनो जों CROREPATI जों सालायबाबो न रंलायनाय जोंनि टारगेट बुसुबो आई नो माय गोल जों क्लिक खायमनि परेव खनो जों 1 crore खनो जों नायबै नायलायग्रासनाय मन परे जों प्लेनिंग सनालायनि बाङै ओके इनखेनो जों 1 crore रवै रमदि दिने हायो जों रमखा एग्जांपल 25 बोसोर रमै थाङै 50 बोसोर रिटायरमेन्ट नासनाय होनै वानसलायखा के जोंनि बयस दिने हायो 25 बोसोर जों 50 बोसोर रिटायरमेन्ट ना लायसिनाय के जों अरो जागाव 25 होनै सुलायसिनाय के जे जों अरो रिटार्न डेट बनो जों नायनि थांखा के तो म्युचुअल फंड व 20% जों रoi तो माने नगै तो बनो बतल बुसकाव नायलायफिनाय के ना हायनि कम खनो लायसिनाय 15% के जदि जों अमायके खायखां खानो जों 1 crore आजेवनि बाङै जों मासेव बुसुबो जों इनभेस्ट खायनो नांनो अटोमेटिक न फाइथां अरो बुसुनुक दं 3083 रुपीस जों मासेव जों 25 बोसोर जरा जों इनभेस्ट खायखा माने न चिनि थानिबो 1 crore फाइबै थांनाय जों 30 बोसोर जरा खायनाय इनखेनो बुसुंनाय 1440 टाका रुपीस जों इनभेस्ट खायनो नांनाय गोबा इखेनो जों अरो जागाव जुस खाय नालाय मावो जों प्लेनिंग सनानि बाङै गेता अरो जागा जों नायबै नायलायफिने अरो जागाबो सेम टु सेम बहायनो क्लाय थाङो जों बसु इनभेस्ट के बसुबो जों नगै दङो तेसिमो बसु 3083 रुपीस के न जेसिमो जों नलाय 25 बोसोर 15% रिटार्न अमायके जदि जों नायलांगो जोंनि बसुंना एमाउन्ट जों आसु बोसोराव वै फायबै जों जे इनभेस्ट खायमाने 3083 रुपीस के जों इनभेस्ट खायफैगे 25 बोसोर के बसुना चिनि इनभेस्ट एमाउन्ट नायखां के 9,24,900 नाय के तेसिं अरो निसिमि रिजल्ट एमाउन्ट के 1 crore प्लस 응ै थांनाय वाव जों 9 लाख जोंनि इनभेस्टमेन्ट 응ै थांमोननिसिम जों 1 crore रिटार्न मानै थांनाय बसुक गुना जों रिटार्न मानै फायखा अमना हो कम्पाउन्ड इफेक्ट गनाय ने देवर जागो कम्पाउन्ड इफेक्ट बाके थां अरो क्यालकुलेट जों नायबै थांमावो 8% नि के बसु मायके जों नायबै थांमावो कम्पाउन्ड इफेक्ट न तैबै नके नों ओ साइडआव नों थाङै नि गुगल थाङै नों सार्च खायबै नोंबो नायबै नायमानो जदि जों अमायके जों 1 बोसोर रिटार्न 1 बोसोर जों इनभेस्ट खायखा माने 15% रिटार्न के जों 40,000 चिनि कानाय मम परे 3 बोसोर नखन आसु 1 लाख 10 नि 1 लाख 40 कानाय बायके जों 14 बोसोर नखन 5 लाख नि 17 लाख काय थांनाय बायके 23 बोसोर नखन
आस्टेलानि 74 लाख कावै थांनाय बयखिनो जों 25 बोसोर खनो 9 लाखनि 1 करोड़ कावै थांनाय बयखिनो जों 30 बोसोर जों खाले हांखिनो 11 लाखनि 2 करोड़ च कावै थाङो ओ माय गॉड ओ माय खिनो कम्पाउंड इफेक्ट ngै फायबो खिनो काम कटाक बुजि मान खाना जों बमा खिबो जों प्लानिंग ताबो खायनि नांगै दं तेबोसि दाइति ngै मानो तेबोसि kaham दङ ताबोनो जों म्यूचुअल फंड UPSTOX सिमी खिनो नायै नायलेनाय अरो जागानि सिमी जों कायसे कंपनी कायसे ब्रोकर kaham जों चॉइस खायना मन खांखे तेबोसि परसेंटेज गोबां खे रिटर्न मानै दङ बनो ताक नायनि लाइफिनाय जों चिनि UPSTOX फाइसो फैलना अरनि सिमी जों म्यूचुअल फंड ताबो नायलायनाय के जों म्यूचुअल फंड र नगै दङ जों म्यूचुअल फंड थाङै बियो ऑल फंड जों क्लिक खाइबै जों अरनि सिमी ताबो नायलायफिनाय इंखर जा गोबां माने नगै दङ नों अर जागा आदित्य बिरला सनलाइट डिजिटल इंडिया फंड ICICI PGIM गोबां माने अर जागा म्यूचुअल फंड नि जों ब्रोकर नगै दङ इंखे बराव बुसु परसेंटेज के रिटर्न रबै दं अर जागाव जों kaham खिनो नगै दङ ताबो अर जागाव न इंखे अर जागानि सिमिनो जों ताबो नायबै नायलायनाय कायसानो हायनो अर नायमनि परेबो बनि बाहाय बाहाय के चलेबै दं 1 year 91% रिटर्न रहो 3 year 40% 5 year 35% जों ते सिंगो जों 15% के जों कैलकुलेट खालेबो फिया और जागा बराव फुनुक दङ 35% वानसokwi नायसिदि बाखे ngै थांनाय हा मोस्ट इम्पोर्टेंट जों और जागाव जों म्यूचुअल फंड इन्वेस्टमेंट खायनि थांमानि बिसिमा जों पहिला सिगां जों फंडामेंटल एनालाइज खायनि नांगो और नगै तंनानै एक्सपेंड रेशियो नै बो बुसु कम उमा बनो जों नायwi खायखेंखनो सिनि बाङै बेलायनो जानाय जों और जागाव टैक्स सिनि कम थांखांखनो सिनि तेबो साव हानि बाङैनो बनो जों नायवनि नांगो गेते और जागाव बरो जागाव इन्वेस्ट खायwi दं ओ ब्रोकर नि बुमतांबो मेटा सेट्टी बने एक्सपेरियंस 12 years बर जागा नगै दं ना केते मास दंगो बेनकान सामाला के गनै दं के बरक ओ फाननो बर कंट्रोल खायबै दं के बरो जागाव इन्वेस्ट खायबै दं बनो जों अरो जागाव होल्डिंग जों नायwi नायमनो अम जतनो कंपनी कायसे स्टॉक और बरनि दं के स्टॉक न इक्विटी न बर इन्वेस्ट खायबै दं कम जतो कंपनी मांगना गेर जागा सेक्टर म जों नायनो नाङो बो सेक्टर बो खायwi दं के ओ फान केनो म टाटा डिजिटल बो केनो आईटी सेक्टर 80% इन्वेस्ट खायwi दं के आईटी सेक्टर तिनि हायो बेलाय नै दं तानि टेक्नोलॉजी बारै दं बन्तनो जों माना हलायनाय के बो केनो पदे पद जतनो अलका केनो दं के बनो जों नायwi नि जों इन्वेस्ट मा खायलायनाय दाबोते कायसा नालिका कोटाक फान जों नालिका बनि एक्सपेंड रेशियो रो जों मा नायलायनाय बनि 48 के बो हायरो जों नायलायबै बनि एक्सपेंस बरो बो नायलायबै सोबा रो जागा खायwi दं बो हायनो जों नायलायबै जों बरो जागा बरो इन्वेस्ट खायwi दं बनो जों मा नायलायनाय आरो नगै त नम जतो कंपनी न के बनि जों सेक्टर न नाय हा सेक्टर बरो सेक्टर खायwi दं कंस्ट्रक्शन मटेरियल्स रो खायwi दं FMCG रो के बहायनो जों नायwi जों इन्वेस्ट खालै मानो कमंखनो बस 5 year 22% 1 year 109% रिटर्न रोइ दङ के वानसokwi नायदे जों 15% स्टेप कैलकुलेट बायसा आसु फायwi दङ और जागाव जों अम हायखे 35% 25% दं जिनि ओंखांखे रिटर्न खांखे बुसुनि गोबां ngै थांनाय होना वानसokwi नायदे केते प्लस पॉइंट इंके जों बाखेबो इन्वेस्ट आबो खायसिनाय गपैला जों खना जों और जागाव जों ओपन खायमानि परेव जों और नगै मान दङ फान होनै और जागा नगै मान दङ के फान जों और जागा रां एड मा खायलायनाय इंके रां एड खायमानि परेव ओंखायनो जों और जागाव थाङै जों मा हायखेनो जों कायसा ब्रोकर जों चॉइस खायना मावो इंके जे नायलेखाव मननो इंखेनो अमनो जों नायलेमानि परेव खेनो जों और जागा नगै दङ तलाव स्टार SIP वन टाइम होनै वन टाइम इंखे तो वन टाइम खेनो इन्वेस्ट खायwi रमानो
ke nang oro SIP o thangai nang oro hage invest khai pima nang oro jago monthly dekhaine daily dekhaine quarterly dekhaine bai ke nang oro invest khai mana kete nang oro jago day do ma bo day do nang oro jaga mase ni rang tanjang nai jarke invest nai jarke nang khaine bai ke nang khaiwi mana ke boni porebo jeng oro jaga thangai nang oro jog khaibewi jeng chini oro amount no thangai jeng oro ni simi khene jeng invest khaine starting khaiwi manha yes dini hayo jeng kobangma borok no nugui tongo income belai no khaiwo phia needs by one bono chongui man ya ngai one no rang belai no kharcha khaiwo hani bang no jora thangai tongphano nijeni pocket ro grai ni ngai thango ngeta bono nai ni thangkhang khana tokha thaisyo mumbai kise example mano laisnai tokha thaisyo mano jeng nugui tongo saga khene rang ksa bising khene buslui babo ni khingkha hakfano businas de ge omai tini hayo kobangma borok no tabo 20,000 phane income khaiwi tongkhang khana joto no pai kono phane saving khaya 10% phane saving khaiman ya ang tabo su oboro khaini bangai tabo nijeni thaniwo asni value zikri kho rang zikri kho but loan nawi phane gari nasinai koro EMI masu philangkha ke bai khena belani mehnat khaiwo kamai khaiwo phia grai ngai thang saka yes thik na bai nukjagai pa bole belani rang picharo gnang borok bahai shok ngha chugla hana ngha hujai tong phia boni saksau boni bisi chingkhana bo khukla na ngai tong rang kono phana saving grai ing tong mani bangai ga bai ke tongoi tong khang khena je sing retirement naya sakna sing hai mehnat namang na khai ma thang sinai ke mehnat khai thang phana income kom nung sinai saving grai nung sinai omai ngai thang tong bayo kabang ma borong ni sin society o tini haibo ge jate jengbo tini haibo o manai no kam kha ma busi lai ne needs by wants ma busi lai nai tini haibo jodi jeng tuma musuk no tini haibo nawi tong khang khele फाइनेंस जोरावो जों तमानो मुसुगिया बनो फानो रवै मा पाइनाय हानि बनो ओ मानेनो तिनि मा बुसिलायनाय दिनि आइबो जों ते सिङो एसआईपी नि कैलकुलेशन जों काम खनो नुगुइ मान हा जों तिनि आइबो 3000 इनभेस्ट खाइथांगन खनो उ बोसोरो ओ माइके सावै मान होनो सिलाइला हा उ जागाबो नों तेबो दाइति रिटायरमेन्ट ना मुसुगुइ तंखा नों 40 इयार्स बा 35 इयार्स नों रिटायरमेन्ट ना मुसुगुइ तंखां खनो ओ जेनि इनकम तो मने बनो 70-80% इनवेस्ट दे खाइ मन वाnsokwi नाइदे निने अरो कैलकुलेशन न फाइ थाङो ओ मानैनो तिनि जों मा बुसिनाय तिनि हायो जों कासले काहाना मुसुला हा बाइक काहाना मुसुला गारि काहाना मुसुला हाइ काहाना मुसुला जों जे इनकम खाइमा साइनो गोबां कुक जों खर्च खाइरो खांखेले पूरा जिंदगी नि EMI सुवैनो जों बेलायनो कष्ट खेनो लाइ मा थांनाय मेहनत खाइफोनो बिखरा खेनो हानि बांनो उ मानैनो जों तंलाया जे गोनां रक तंगै तंगो उ तंमोंनो जों तंलायनाय गोबाय के तंलायनि बाङैनो उ मानैनो जों सोलोंलाय तंगो गोनो बोनो जों ता बुसिवै नालायला हा गोबोनो बुसि मानि बिसिनो जोंबो स्टार्टिं खाइसिनाय SIP इनभेस्ट खाइनो स्टार्टिं खाइलायसिनाय गोबोनो जों खाइनि बाङैनो जों गायसा DEMAT account khulawani nango tani khane mutual fund invest khaini fund DEMAT account khulawani nango gobono khulawani bangai tolawo UPSTOX ni link ro jak tongo orone simi nang thangai khulagai invest khaini starting khaisidi tini haising sing invest khaithanga sing future ro wansokwi na de CROREPATI wow okay asike na hambai te man khang khana ओ भिडियो न शेयर खाइ रमा खन बेलाय न सानाय ताने खन सिनि तिप्रासा फाइनान्शियल न तैबै आसुक वाnsokwi नाया बांमा बरनो नुजा गै दङ बनि बांने बनि थानेबो काइसा वाnsokmungde फाइनो बनो जों नाहरैनो निनि छया थाइसा बायनो बनि wansokmung स्लाइ जाखां खन सिनि तिप्रासा बेलायनो हामै थांनाय खुलुमखा